जयभद्र हागजेन गोसोखां गोजौ फरायसालिया दिनै ब्रैजिदाइनथि गायसंसान आरो बारग' फरायसाफोरनि ज' मेलखौ खुंफुंनाय जायो। फरायसालिनि लांगोनायावनो खुंफुंनाय बे साननि लोब्बायै फालिथाय आफादनि आफादगिरि देबरन्जन बर'नि दैदेननायाव गेवलां मेलखौबो लानाय जायो। गेवलां मेलावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै बेखेवना होयो। गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, बारग' फरायसाफोरनि ज' मेल मुङै खुंनाया जोबोद बाख्नायथाव। लोगोसेयैनो बेबायदि मेल खुंनाया जोंनि उन्दै समनि खौसेथि आरो फोथायलायनायखौ फिन फोथांफिननो हायो। बिथां दिपेन बर'आ साफ्रोमबो बारग' फरायसाफोरखौनो समाज आरो माहारियारि दानायाव बाहागोदारि जानो खावलायबावदों। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।